जा नैबेयाव काउन्टार नम्बर 3 जा बेयाव BBC निखौ बेयाव जाहोदों आरो ना बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननिखौ बिथांमोना नैबेयाव जाहोदों आरो बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननिफ्राय जोंहा गोबां सफैदों नालाय ओंखायनो डाइनिंखौ एकदम गिदिर खालामदों आरो VIP नैबेयाव जोंहा बेयाव जानायनि हाबाफारिया सोलिबाय थादों नै बिथिं जाबाय मेडाम मा जाखो हा अमा बेदर गोथाव जादों दा जासाबदों थिगानो बिदिनो जाखायो मिथिबाय जोङो 2टायाव सफैबाय बेनिफ्राय बिसोर सारमोना 4टायाव बिसोरो रेसै फैनांबाय जोंहा नैबेयाव जानायनि हाबाफारिया जाबाय थादों गोबाङा जानानै थांबाय दायो आरो गोबां दंबावो जानो गोनां बिथांमोना जाफैबाय थादों बिदिनो बिथांमोना जानायनि थाखाय जायगाखौ गोबां स्टेन्डार्ड बनायदों आरो मोजाङैनो दा नैबिथिं बिनानावमोना जाखांबाय माबायदि नांखो जानानै हाजोनि जानायखौ मोजांखौनो नांदों ना औ संख्रि खम जादों आंबो संख्रि खम मोनदों एसे खिन्थु गोथावानो जादों जानायालाय दे अब्लाना जाखांबायबा जिर'आव बेनो फार्स्ट ना सिगाङाव फैखांबाय फार्स्ट टाइम माबायदि नांदों फैनानै मोजां मोनदों हाजो जायगा न आरो दा थाबायहैबा आरो मोजां नांबावगोन जायगाखौ मोजां नुगोन खिन्थु हाजोआबो लामायाबो एसेबां गिथावना नङा आरो बिथिंनि हाजोआ ना जोंनिथिंनि बायदि नङा जोंहा नै बिथिंनि रानग्राफोरा जोंहा मेडाम लोग कहाँ का लोकल का है ना कौन सा मंडली का नाम टाउन बैप्टिस्ट चर्च का है ना अलग अच्छा कलेक्शन नो ठीक है अच्छा लगा आप लोग को मिलके ना बिथांमोना गोबां खस्थ' खालामो नै बिराद स्टेन्डार्डआव थारमाने खामानि मावो आरो ना आलासिफोरखौ बिराद मोजां रिसेपसन खालामो आरो बिथांमोना थिगैना बिदिनो खाया लियां जोंहा मथा-मथि फ्राय जानायनि हाबाफारिया जोबसिगोन ओमफ्राय आरो बिनि उनाव जोंहा साइट सिन दङ साइट सिनाव ओंखारलांसिगोन आरोना बिनि उनाव बिथिं अब्ला आङो गुबुन दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा नै लकेसना नै बिदि जोंहा नर्थ बेंक बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सियेसननि जे बोसोरारि जथुमा बियो जाबाय थादों जोंहा मैया हरनिफ्राय जागायनानै दिनै मा होनना बुङो नैथि सान जाहैबाय आरो बेयावनिनो आङो ओंखाम जानायनि नुथाय माखासे नोंथांमोननो दिन्थिदों जा बियो जाहैदों अरुणाचल प्रदेशनि जिर' होननाय जायगायाव जादों आरो ना नै जा बिथांमोना बर' बेप्टिस्ट कन्भेन्सननिफ्राय सफैनो हादों आरो ना ओरैनो मा गामि आदा गोजोनपुरि बेप्टिस्ट चार्च साबैसे फैदों साब्रै दे फैनानै माबायदि नांखो जोबोद मोजां मोनदों ना बेनो प्रथम नामा बे जिर'आव फैनाया आदसा दे थिगानो होमबा मोजां मोनबाय आरो ना दे नै बिथिं नै जोंहा मा होनना बुङो मोनसेल' ट्राइबनि गैया बेयाव गोबां ट्राइबनि दङ थारमाने गासै जोंहा 10ता सभाखौ लानानै मोनसे नर्थ बेंक बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सियेसन सभा बिनिनो बोसोरारि जथुमा आरोना आङो जोंहा नैबेनि माखासे जानायनि डिसिप्लिनफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों नैबिथिं जोंहा मा होनना बुङो सेल्फ सिस्टेम जानाया बिथिं बिथांमोना होदों ओंखाम सालाद बेदर दालि बेनिफ्राय आरो नैबिथिं सबजि आरो बिदिनो गोबां आइटेम होदों आरो डिसिप्लिनाव जायो आरो जानायफ्रा नैबिथिं आनजावना बिथिं लाइनाव थानानै आजावना लानानै बेनिफ्राय मा होनना बुङो नैबिथिं जायगा बनायना होदों नैबिथिं नैबे जायगायाव लाबोनानै जाफैनांगौ आरो ना बिदि ओमफ्राय नांदेरगौखिनिखौ बिथांमोना सार्भिस खालामनानै होयो राननानै होयो जायनो मा नांगौ नै जोंहा नै बिथांमोना जाहैबाय आदिबासि सभानिफ्राय आरो ना आदिबासि सभा ना एने
জাগাটো কোনটো জাগা নহয় আপোনালোকৰ লখিমপুৰৰ পৰা আহিছে ন অঁ কেনে লাগিছে আহি ভাল লাগিছে না জিৰ'ত অহাটো এইটোৱে প্ৰথম না প্ৰথম আগত বাৰত অহা নাই দে ঠিকে আছে ভাল লাগিল আৰু পিছত যদি হয় আৰু আহিব আহাৰ ভাল লাগিছে আৰু এই জেগাটো মানে যেনেকৈ আমি স্বৰ্গ বুলি ক'লে নহয় আমাৰ শিক্ষকে তেনেকৈ স্বৰ্গত আহিছে ঠিকে আছে দে ভাল লাগিছে ধন্যবাদ जोंहा नै बिथिं दङ नै जोंहा मा होनना बुङो आदिबासि सभानिफ्राय गोबां सफैनो हादों बेनिफ्राय जोंहा बेयाव फ्राय बाहागो लाफैनो हादों बे सभायाव मा होनना बुङो बर' बेप्टिस्ट कनभेन्सननिफ्रायनो बांसिन सोद्रोमाफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो जोंहा नै बिथिं नै बिथां जोंहा गलमानिया जोंहा नै बिथिं जोंहा मेदाम लोग या का है ना लोकल NBCC ठीक है हम तो BBC से BBC बहुत है हाँ ओंखाम जाबाय औ नों मा बेदर जाखो मोजां जा जाबाय आं ओंखाम जाबाय दैबो लोंबाय बे गोथाव जादोंलै खाओ ना कैसे लगा खाना अच्छा है ना बहुत टेस्टी हुआ है मोजां नाया इसको क्या कहता है इसको क्या बोलता है ना बोलता है बिराद मोजां ना ठीक है ना माब्ला सफैनाय गुमैया शुक्रबार ना ओरैनो मोजां नांदों ना जिर'आव फैनाय बेनो गिबि नामा बेनो गिबि माबायदि नांखो फैनानै बहुत मोजां नांदों ना दे दे जादो होमबा न जानाया गोबां डिसिप्लिनाव खालामो बिथांमोना माने गोबां मानसिब्लाबो थारमाने कन्ट्रल खालामदों आंटी लोग कौन सा मंडली का है होंग बस्ती का ना अच्छा आज होंग बस्ती घूमने जाएगा हम लोग का ये एशिया में लार्जेस्ट विलेज ना पहले बार यहाँ में हुआ था ना कॉन्फ्रेंस उस टाइम में आया था घूम के आया अभी सेंस हो गया होगा शायद बहुत ना रास्ता पूरा अच्छा हो गया जाना पड़ेगा आज देखने के लिए जाने बिथिं बिराद मावथिदो बिथांमोना थारमाने गोबां खस्थ' खालामो आरो ना जोंहा नै बिथिंनो बर' बेप्टिस्ट कनभेन्सननिफ्राय सफैनो हानायफोरा नै नर्थ बेंकनि सभायाव सफैनो हानाय बिथांमोना दायो ओंखाम जानो लाइनाव थादों नै मा गामिनि मोनथाय दैफां फाख्रिबारि उदालगुरि नलबारि सिगाङाव फैखांबायना बेनो गिबि फैफेराखै माबायदि नांदों जिर'आव फैनानै मोजां नांदों ना दा आरो बेरायनो मोनबावबा आरो मोजां नांबावगोन दे मोजां मोनो दे जा नैथिं खाना खा रहा है आंटी लोग हम लोग का इधर वो ट्रेडिशनल कैप पहन रहे ये कौन सा ट्राइब का है जो निशी ना निशी आप लोग तो यह का है ना लोकल ठीक है अच्छा लगा आप लोग को मिलके क्या खाया पोर्क ना मछली भी खाया पोर्क भी खाया ना खाना कैसे हुआ अच्छा ही हुआ ना ठीक है खाओ ना शर्म मत करो ना शर्म लग गया होगा शायद वीडियो लिया है आप लोग तो ठीक है जोंहा सार्भिसा नै बिथिंबो होदों नै
एखे आरो जानाया होमबाबो माने मोनसे जायगायाव थारमाने भिर जायो नालाय बेनिखायनो गुबुन गुबुन बिदिनो काउन्टार खालामदों बिथांमोना बैथिंबो दङ बेनिखायनो थारमाने कन्ट्रलाव बिथांमोना आरामै जाहोनो हायो आरो जोंहा नैबे 1 नम्बर काउन्टार नैबे 1 नम्बर काउन्टार जोङो थारमाने 2 नम्बर काउन्टाराव जाबाय आरोना जोंहा नै बिथिंनि बिनानावमोना जानो नागिरदों बहन लोग कौन सा गारो बैप्टिस्ट एसोसिएशन ठीक है एने ক'ৰ পৰা আহিছে হা ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট কি গাঁও ফকটপাৰা আমাৰ লোকেলে দেখোন ন মইতো ওদালগুৰিৰে ভাল লাগিল লগ পাই BBC কেইজন আহিছে 23 জন ন কালচাৰ আহিছে নেকি যোৱাকালি ৰাতি দিলে না কিন্তু আমি কালি আহি নাপালে না नै बिथांमोना मा होनना बुङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो गार' आप लोग नहीं हैं लोग गार' आपनालोगे निशी या का है ना लोकल का ना आसाम निशी अच्छा माने एबाৰৰ পৰা आसाम निशिও तारमाने जयन हल गार' आरो आसाम निशी बिथांमोना जाहैबाय मा होनना बुङो आसामनि निशी तारमाने जोंहा गासै 8टा सभाजों बे नर्थ बेंकखौ दैदेनबाय थादोंमोन दायो जोंहा मोननै बारायबाय आरोना मा होनना बुङो आसाम निशी आरो मा होनना बुंगोन गार' सभा बे मोननैया एबारनिफ्राय जा जयेन जाबाय आरो माने जोंनि नर्थ बेंक सभायाव गासै 10टा सभाजों मोनसे नर्थ बेंक जाबाय आरोना जा नै बिथिं नै मेडाम लोग खाना दे रहे हैं खाना खिला रहे हैं मैडम लोग यहाँ लोकल का है ना यहाँ का बर' नै बिथिं जा सासे बर' नै बिथाङा रौता मा गामिनि रौता मा गामि रौतायानो दे लोगो मोननानै मोजां नांबाय नोंथांमोनखौ नै कारन ड्रेसखौ नायबाथ' बर' हेन नुवा खिन्थु दख'ना गानबासो बर' हेन नुगौमोन ना मोखाङा थारमाने गोजौनिजोंनो एखेखा आरोना सेहेराफोरा थिं आङो दिन्थिनो बिथांमोनखौ जोंहा माने गोबां इन्टारेस्ट नाङो आरोना बे सभायाव फैनानै आं सिगाङावबो फैदोंमोन बे सभायाव बिदिनो गोबां इन्टारेस्ट मोनलांदों आरो बे जायगायावनो जादोंमोन आरो सभायाना जोंहा बे कनफारेन्सआ जादों नैबे जिर'नि इमानुएल बेप्टिस्ट चार्चआव जादों आरो न खिन्थु जिर'आवसो लोगो मोनफैबाय आरो ना जायाखैबा जाना लाग्रोदो मेडाम दा लोगो मोनगोन नै बिथिं जोंहा उदालगुरिनि इउटुबार बिथां दि क्रिएक्सन ना दि गोरा क्रिएक्सननि मालिक बिथाङा देरहागोरा माबायदि मोजां गोथावथार जाखांबाय दा दे थिग दङ लाब्राफोरा बरिया जादों आरो अमा बेदर दाउ बेदर होदों मोजाङानो मोनदों बोथोराबो थान्दाबो नङा गरमबो नङा खिन्थु मोनाव गोजाङो आच्छा ओमफ्राय जिर'आव बेनो प्रथम नामा औ जिर'आव बेनो प्रथम आरो बेजों लोगोसे इसोरखौ बाख्नायनो फैबाय जायगाबो नायनो फैबाय दायो साइथिं दङ एसियानि बिथोराव सेकेन्ड लार्जेस्ट भिलेज हं भिलेज दङ हं भिलेज दे थिगानो लोगो मोननानै गोजोननाय थाबाय नोंथांखौ दे नै बिथिं नै जोंहा फैनाय उना ओइ जाखांबाय बे जाखांबाय ओमफ्राय सफैनाया माब्ला सफैया शुक्रबाराव खैथा बाजियाव सफैखो ओरैनोथ' लामा सामा जेबो उसुबिदा मोनबाखै
ओरैनो फैनानै माबायदि नोंखो एकदम मोजां जायगा जिराव ओरैबायदि मोजां जायगा माने चाइनायाव थानाय बायदि नाङो आरो ना एसे जायगाखौ मोजां नाङो आरो नै बिथिं नै जोंहा नै बैनाय आराम मोनदों जोंबो आराम मोनदों ना उनाव जोंबो सम मिलायबा फैबावगोन आरो माने टुरिस्टनि थाखाय जायगाया बिराद मोजां नायथावना जोंहा बेरायहैगोन दासो ओंखाम जाखांबाय औ बेरायनायनि सम दङ आरो माने जोंहा मा होनना बुङो बे जिर'आव मा होनना बुङो एसियानिनो सेकेन्ड लार्जेस्ट भिलेज दङ आरो न हं भिलेज होनना बुङो हं बस्ति नैबेखौ नोंथांमोना नायहैबानो जाबाय मोजां गामिया खिन्थु सिगाङाव जेब्ला जों फैदोंमोन अब्ला लामाफोरा एसेबां डेभेलप नङामोन दायोथ' खोनादों गोबां डेभेलप जाबाय होननाय खोनादों जोंबो थांनो नाजागोन दिनैहाय दा लोगो मोनलायगोन अब्ला ना दे ओमफ्राय जानायाथ' मोजाङैनो जाबाय दा दे थिग दङ फैनाय